सेबो समो बोले बांला गुरु सागर 50 के 50 पैसा दक्षिणा सयं एबं गुरु जाहाथे दुगैनायाव गोजांनो जाया गोजां बोथोरबाबो गरम गरम मोनो जय सिमां बाबानि जय हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेल फिन खेबसे बरायबावनाय थाबाय आरोना जोबोद गोबावनि उनाव दिनैसो इउट्यूबाव मोगा-मोगि जाफैलायबाय नोंथांमोनजों होनलायदों नायलांबाय थादो भिडिअखौ नै जों दा दैमायाव दुगैनो फैदों आरोना नै सासे लांफां जानानै ओइ बाबु जों दा दुगैगोन आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै दैमाया जोंना बेनो आरोना सागरा बे सिनायगोन ना सिनायाखै गामिनि जाखांफुनाय एक्टरा मिथिबाय दैमायावल' लोगो मोनो बेखौ खालि दैमाबाल' लोगो मोनो दुगैनायावल' लोगो मोनो महरफोरखौ एन्जर गुदुंनिफ्राय ओंखारबोनायफोर बायदि नुलायदों खोमा ना मानोना आं दासो माइ रोगानानै फैदों आरोना दुब्लिनिफ्रायथ' नङा माइ लामदोंमोन मारा होखांनानै दा बस्थायाव सोनानै दैमायाव दुगैफैबाय दा नायलांबाय थादो दैमायाव दुगैसै ओमफ्राय डाइरेक्ट लोगो लाङिनाव लोगो मोनहैसिगोन ओइ दे हाय होनहरदोरा एसे एक्टर नुलायलायो माथो इनखो हामालै बाबु हामा नै नाहरलाय ओरैजाय खेबसे राजारा माथो आइलेन्ड बे दे लामारगोन नोंखौ दे गाइस दा दैखौ गाजेननोसै आरोना थान्दाथार माथो मारै दुगैनांगौ जाखो दैया थान्दाखा नै दैया फैदो दै गुवा जय सेबुत्तम भोलेनाथ बांला गुरु सागर 50 के 50 पैसा दक्षिणा सयं एबं गुरु एन्टारटेनमेन्टनि डायलग एसे होनाय नायदां होनदो रोङाबाबो दे हाबलाय उन्दुनां नैबेहाय एसे दुगै दे दुगैलाय नों हाबबा नाबसै बेनिफ्राय आं सिखारनोनो बाबाय सिखारनो हेभिलै बाला उन्दुनानै थाबाय थानोसै खोमालै आङो कब्रा कामान्डलै फाग्ला अबाव जिबौखौ गिलाबायो हनै सासेया फैबाय एक्टर नुलायोलै नोंखौ माथो बोरो जिबौ दं नामा बेलाय सादोंमोन ना गिदिरा होदोलै दे दुगैदो आंथ' माबासो गिनायसो नांबाय एकदम थान्दाथार बेरायलाबाय थानो र' बेहायनो थान्दा होनदों भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दै लोगोफोर आंना माने मास मोनसेयावसो मोनसे भिडिअ फैखायो नालाय ओंखायनो अननानै नायलांजोबदो हा हर नुजायाखै माने नुजादों रा नुगोना नुवाखै नुदों भिडिअखौ जोबजासिम नायलांथार दे आरो लोगोसे लोगोफोरनोबो ओरै शेयार खालामनानै हो ओरै गारखोनानै हो ओरै दे दुगैदो जों हिन्जावफोरखौथ' जोङो माबायाव मा होनो इक'लेन्डआव लांनो हाला नालाय जों बेलाय बेहायनो लाबोसिन आरो देनांहाय दुगैनो दे दुगैलाय बडिफोरा नै फाग्ला देन्जारलै हरिबो माथो नोंना गस्ला खुनसै र' गस्ला दे गैयालै रानलांजोबखाबाय माबा द्राग्स जाग्रा आमावफोर बायदिसो ओरैबायदि गिदिर दैमा आरोना नै ओरै देखायलाय गिलायलांबाय जोङो दैखौ नुनानै इस होनलायलायदों नामा सामफ्रामबो सोबबाय थाबा बे नुबाय जोंफोरना बोरै मा नांनो नायना खाथियाव फैनानै देखायलाय बडि देखायलाय एसे फाग्लानि बडि देखायलाय हा जोंफोरना दे बारलु बारला देखायदो रा एसे नायलांबाय थादो लोगोफोर बिदिबा आङो दुगैसै दसे ना मा होनो एसे लाइकफोरखौ होदो जों दुगैगौ मानि लाइकखौ होनानै दोनदो आं दुगैखांनाय लगे लगे लाइकआ 10नि बारा बारनांगौ दे 100 दुइनि बारा बाराबा 1 घन्टायाव 2टा लाइक जायाबा घन्टासेयाव 2 लाइक फैथारनांगौ ओइ जा मा दं आं भिलेज लांबायलै दैमाखौ होनदो दे मामानि बायदिब्रा मा होनोमोनलाय पुनि सुपारस्टार या तेरी बहन की बानाय ब्रा ओमफ्राय इन्स्टाग्राम ना दे आरो नों बारदो आं बारालै न' होमबा आं बारनि न' पकड़ो कैमरा चालू है मेरा
माबा माबि दं नामा? दं हारा सारा दंलाबायो मानसिनि। मानिब्रा शिलंनि नामालै दैया? प्लिज लाइक करो प्लिज प्लिज। सोरबा नाय दा? ओइ फाग्ला दैयाव थांबा जायाखैमोन दासो। जय शिव शंभु भोलेनाथ बांला गुरु सागर 50 के 50 पैसा दक्षिणा स्वयं एबं गुरु जाहाथे दुगैनायाव गोजांलु जाया गोजां बोथोरबाबो गरम गरम मोनो। जय सिमां बाबानि जय। अरे बड़े खतरनाक लोग हैं। दुगैखांनानै गोजांबाय ओरैबादि आरोना। थोर मावजोबबाय माथो गायो। खानाया गाज्रि दे ओंखायनो आं दा आं बाराव बिरलांजोबगोन ना गारियाव सिद्दा जाजोबगोन। नोंसोरना दे दुगैदो माथो नों दुगैलानो? गैयालै मानो गैया आंना। दे नोंसोरखौ आंनि बे गोजोसोनाय चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। दे दुगैदो दा। बेथ' दाबो हाब्लानो। हाबदै बाबु जाव। आं गियोलै। आंनि बे गोजोसोनाय चेनेलाव नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो बरायबाय। भिडिअ'आथ' फैखाया नालाय मास मोनसेजोंसो मोनसे फैयो। ओंखायनो रिसार्ज जोबो आंना। मानोना आङो सासे गिदिर क्रिएटर नालाय होनदो। ओंखायनो सम मोना आं सासे थाक्लास बिजनेसमेन होनदो। थाक्लास बिजनेसमेन जालायना। नै जोंना माबाया मामोनलाय अनलाइन मामोनलाय? नेटवर्क मार्केटिं नै सोरनोबा नांगौबाला। Yes or no? दे ब्रा दुगैदो। आंथ' गोजांबायसो। आंना जासिगोन दुगैनाया। हेल' गाइस थ' आं बिथाङा नै गारि बायनांगोन ओंखायनो आं ब्लगखौ लाबाय आरो दिनै। क्या रे भिख मंगिया? गामसाखौ लांबाय। मैं 15 मिनट तक अपनी सांस को रोक सकता हूँ। So guys, फाइनालि जों दा दुगैखांबाय गोजांबाबो दा न' फारसे दावबायलांफिनसै आरोना जोङो लंपेन्टआ नै मारै दैयाव थाबायलांबावनांगौ जायो। गोजांदों। नोंसोर ब्लगखौथ' सोरबा गोजां बोथोर नालाय बिसिनायाव उन्दुलायनानै कम्बल जोमलायनानैसो नायगोन नोंसोरो। आंहा जोंनि गोजां बोथोरबाबो दैमामानि दुगैलाबायनानैसो भिडिअ बानायनांगौ जादों। नोंसोर एसे लाइकफोरखौ थुनो हाया आरो थुदो बैसोरनि फाग्लाफोरा सानैया। लोगोफोर बिदिबा भिडिअखौ दसे बेहाय दोनथ'नोसै। दा लामायाव लोगो हमफिनसै ना मा होनो? थाथ'दो माने दसेनो जागोन आरो ना। नै ओरै बुनाय लोगो जागोन। नायदो नै फाग्ला मोसौ हाबग्रालाय नों मोसा बारस'ग्रालाय। गोजांदों। ओरै लामाया ओरैजाय क'क्राझारनिफ्राय बाक्सानिफ्राय उदालगुरि। बाक्सानिफ्राय क'क्राझारनिफ्राय उदालगुरि। गोजांदों लोगोफोर गोजांदों। एसे लाइकखौ थुनानै दे गोजांनायजों दा गरम मोनसै नोंथांमोननि लाइकखौ एसे नुबासो दे थुदो एसे थुदो। सिख्ला मानसि न'आव थाफैनाय मेकआप बक्सआ दंखायो एसे। नै जोंना लामायाव बिदि आरोना। लाइकखौ एसे थुबानो जाबाय आरो लोगोसे शेयार खालामदो आरो चेनेलखौ गोदान फैदोंबा साबसक्राइब खालामदो। दा दसेनि उनाव लामायाव लोगो मोनसिगोन ना दा दसेनि उनाव लामायाव लोगो मोनसिगोन लोगोफोर। खेबनै ना मा हास'खांबायलै। 2 hours later. स' गाइस जों दा ओंखारबोबाय आरोना न'निफ्राय नै बेनो सानसेट नायै थांगासिनो दं दा। भिडिअ बानायलांबाय थादों दा लाखि भिडिअ बानायलांबाय थादों नै ड्राइभाराबो आंसो नालाय एसे दिगदार जायो भिडिअ बानायनो। फेजोब्बाय माखासेया होनदों। लोङाखै दै बिदि नङा जोंना। नायदो नै दैया